हेल' लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौ बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो देखायनो नागिरदों थारमाने आंहा दिनै ओंखाम गोरलै फुजा। बे ओंखाम गोरलै फुजाखौ मारै मारै खालामो नोंथांमोननो देखायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। हानायखिनि आं देखायलांनो नाजाबाय थागोन लोगोफोर। जोंहा न'खराव ओंखाम गोरलैयाव माबायदि फुजा होयो बेखौ आं देखायलांबाय थागोन। मा बिलाइ? माबा खुमब्राजों हांसो। खुमब्राजों हांसो। बरिया होमबाथ' मोनजासिगोन। ओमफ्राय नैबाव मा संगोन? बेहाय दाउनिसो। दाउनि मैखुन। मैखुनबो दङ नै मैखुन। मैखुनजों माजों संगोन? मैखुन भाजा। ओमफ्राय बे सिङाव मा बानायदों? लाल साहा, गाइखेर साहा, दाउजों आलुजों एवबाय। दाउजों फुजा होखांनानै लाल साहा फुदुंबाय। दाउजों आलुजों खेबसे लामब्राया गोदानानै हर। ओरै सासे दाउ गोदाखांनानै बाव गोदाखांबाय। लानजाय बिजौ माबा माबि हाबि जाबि हांस्रोदों नै। दा आबजालजों होगोन बेखौ। खाथ्रासै नै थौसोमलायलायबावनायसै। खाथ्रा गोदाखायो दाउखौ बियो होजोबबाय हारसिं 15टा दाउखौ हारसिं गोदाजोबबाय। आथिं गांखंखौ खावसे गारलाजोब्बाय नामा 15टानिखौ? दंबावो। खावसे गोदाबाय। संख्रि फानलु फुननानै ख्राव खालामसै दा। आबजालजों होनसै बेखौ दा। ओंखाम संग्राफ्रा सिख्लाफोर जोब नै। माबा खेबला बायबाय आं। सिख्लाफोर जोब ओंखाम संग्राफ्रा। खेबथ'सैना जाबाय। ओंखाम गोरलैनि ओंखाम संग्राफोर बिसोरो सिख्लाफोर जोब। गोदौफावहां माहां जालायलांदों। आंहा मैगं खुबैनोसो बानायनोसो नागिरदोंमोन। ओंखाम गोरलै संदों लोगोफोर। ओंखाम गोरलैखौ नै माबायदि दैखौ खर' सिफायनानै संदों। साबैसे जाजानांगौ बेहायलाय? हो साबैसे जाजागोन बेहाय? बेसे बुरजा संखो बोरै? सोर सासेल' जाजागोन। बे मा बुस्थु बे बेदर? दाउजों आलुजों। बोखारलाय नायनि। ग्लाब ग्लाब गोदौथारदों माथो। दाउजों आलुजों। ओंखाम गोरलैनि बियो बेदरा। गखालाबाय दा एसे जाखासिगोन। जौजों लागायनोसै। वा गासिबो बुस्थु रेडि लाजोबखादों गुदियावनो। आदसा गेदेर दिनै आंनि ओंखाम गोरलैयाव फैनानै नोंथाङा माबायदि मोनखो आरो आंनि बे ओंखाम गोरलैनि फुजायाव नोंथाङा जानाय लोंनायफोरखौ माबायदि मोनफैखो एसे खोन्थानो हागोन नामा? आदसा आंथ' दिनै बुजिनो हादों मोनथिबाय। जि बुस्थुखौ जोंनि बर' हारिनि जे मोनसे जोंनि जे बोलि बाथौनि फुजा। बे बोलि बाथौनि फुजानि जे धर्मनि जे मोनसे आखृतिफोरखौ गासैबो जेरै लाबोनानै बे गासिबो जे हाबाफारिखौ जे मावजोबदों जानागुरुआबो बे बुस्थुनि सायाव आं दिनै बरनायनोथ' बिराद आख' फाख' जाबाय बुस्थुआ एखेबारे सैथोमान बादि मोनो आरोखि आं सासे गावबुरा हिसाबै बिदि बुंदों। खारन जे बुस्थुखौ मावनांगौ बे बुस्थु खामानिखौ जानागुरुआ मावजोब्बाय। आरो दिनै बिथाङा गावनि जे ओंखाम गोरलै उपलक्षेनि जे फुजामोन बे नंगौ। बे फुजायावबो बिथाङा जे गावनि अननाय आरो सिबिनाय रायजोफोरनिफ्रायबो मोननो थाखायहाय दिनैनि बे ओंखाम गोरलैयाव
बे बिराद मोजां दिनै सिबिदों खिन्थु आङो बाराद्राय बिदिद्राय सिबिब्ला एसे आख' फाख' जानांगौ बर'फ्रा आंखौसो सिन्था खालामदों खिन्थु बारा जानाय लोंनाया बारा गम गमा जाद्रायदों खिन्थु जों मोनसे हिसाब खालायदों नंगौ धर्मआबो मोनसे अननायनि आन्दोआव थानांगौ खिन्थु जानायाबो मोनसे आन्दोआव थालायलायोब्ला जाहाथे जोंनि फिउचारनि लामाफ्रा मोनसे मोजां क्लियार जायो आंखौ गावबुरा हिसाबैसो बुंदों खिन्थु परिबेसाव दं आरो बेबायदि जाहाथे बर'फोरनि गेजेराव नांलाया खमलाया दिनै ओंखाम गोरलैफ्राव बेबायदि मोनसे रंजालायनाय आरो फुरथिनि गेजेरजों सोलियो आं बेखौसो कामना खालामबाय थायो आरो बे जाहाथे जोंनि इयुन फैबाय थानायावबो बे मोनसे जारिमिन जानानै थाथों आरो बे ओंखाम गोरलै बा जोंनि भज कास गासैबो हाबा हुखा गासैबो साननाय हनाय बिबेक बे बुस्थुफ्रा जोंहा मोनसे आदर्श हिसाबै थागोन आं बेखौसो मिजिं थियो आरोखि जोंनि आङो बे बुद्धदेब दैमारिनि जे ओंखाम गोरलै बे दिनै बाख्नायथाव आरो मोनसे मिजिंफुल आरो बेबादिसो ओंखाम गोरलैया रावनिबो जेथो गैयि रावनिबो माने हांगामा गैयि बे बुस्थुआ जाफुंलांबाय बेखौ आं दिनै गोसो गोरबोजों आं गावबुरा हिसाबै दिनै बाख्नायबाय आरो बेयो अरायबो जाथों बिनि न'खराव आंखौ दिनै मिजिं थिनानै बान्दोगुरि गामियाव गावबुरा हिसाबै आं दिनै बाख्नायनाय थाबाय।